Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव बड'जब इनफो YouTube चेनेलाव आसाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड बोरै खालामनांगौ डिजिटाइजखौहाय एबा डिजिटेल थ' बे गैयाबा दानिया सोलिला अफलाइना बेखायनो साख्रियाव बेखौ नांथारगौ अनलि आसाम स्टेटआव नाथाय सेन्ट्रेलाव बियो सोलिया दा जों आसाम स्टेटआव साख्रि लानोबा बेखौ नांथारगौ स' बेखायनो नोंथांमोना अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो सोरबा सिटुआव बेबायदि अप्शन मोनगोन बेयाव गोजौआव लगइन आरो रेजिस्टार मोनसे अप्शन मोनदों जों बेयावनो क्लिक खालामनांगोन आरो जायफ्रा कास्ट सार्टिफिकेट बार्थ सार्टिफिकेट खालामखादोंमोन सिगाङावनो आइडि दंखायो बेयावनो थांनानै डाइरेक्ट नोंथांमोना खालामनो हायो अके आइडिया मोनसेल'खा आरो बे आइडिजोंनो गासैबो फेमिलि मेम्बार्सनिखौ नोंथांमोना खालामनानै होनो हागोन बा लोगोफोरनिखौ नोंथांमोना खालामनानै होनो हागोन दा बेखायनो बे भिडिअखौ नायदो जोबजासिम बेनिफ्राय बुजिनानै लोगो लोगो नोंथांमोना अनलाइन खालामबा आधार कार्डजों खालामनांगोन सानसेयाव मोनगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौहाय सानसेयाव मोनो आरो बे भेलिडिटिया 3 इयार्स थायो बेखायनो भिडिअखौ नायदो लगइन आरो रेजिस्टाराव खनसे नोंथांमोना क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि अपेन जागोन गाहायाव फैनानै नोंथांमोना फिन खनसेबाव लगइनआव क्लिक खालामनांगोन आरो बेयाव खालामबा नोंथांमोना दानिया जायफ्रा गोदानथार आइडि गैया आइडि खालामनोबा नोंथांमोना खालामनो हासिगोन आरो जायफ्रा दंखायो लगइनल' खालामनांगौ आरो जायफ्रा आइडि गैया निउ इउजार मोनदों बेयाव खनसे क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो नोंनि फन नाम्बार एक्टिभखौ होनानै जेनेरेट अटिपिआव थुयोबा नोंनाव अटिपि थांगोन बेखौहाय भेरिफाइ खालामनांगोन गिभेन नेमाव नोंनि फुल नेम सार्टिफिकेटआव जेरै दं बेखौनो होनांगोन मिस्टेक खालामनाङा इउजार नेमाव नोंनि नाम होनानै 1 2 3 बानो जाबाय बेनिफ्राय पासवर्डखौ नोंथांमोना नोंनि नाम होबानो जाबाय फार्स्टआव केपिटेल बेनिफ्राय 1 2 3 जि होनो गोसो दङ बेखौ होना लादो बेनिफ्राय कनफार्म खालामबावदो बेनिफ्राय जेन्डाराव फिन खनसेबाव सेलेक्ट खालामनानै मेल फिमेल नोंथांमोना जेन्डारखौ सेलेक्ट खालामनानै लानांगोन स' मिस्टेक खालामनाङा बेखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय बार्थडेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो अके स' बार्थडेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै गाहायाव नोंथांमोना खेबसा मोनदों बेनो जाबाय 9 + 1 बेसेबां जायो 10 जायो एन्सारखौ होदो बेनिफ्राय एक्सेप्ट खालामदो मोनसे बक्स मोनदों बेयाव टिक मार्क होदो बेनिफ्राय साइन आप खालामदो होमबानो बियो जासिगोन आइडि आरो आइडि मोननाय लोगो लोगोनो लगइन खालामनानै नोंथांमोनाहाय लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा जेरै आइडि मोनखाबाय अब्ला इउजार नेमाव नोंथांमोना जि होदोंमोन बेखौनो फिनदो पासवर्डखौ होदो बेनिफ्राय नोंथांमोननि केपसाखौ बेयाव होदो बेनिफ्राय साइन इन खालामदो होमबानो नोंथांमोननि प्रफाइलाव थांसिगोन आरो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अनलाइन खालामनायाव थांनो हासिगोन दा बिदिब्ला जोङो बेयाव आइडिखौ होनोसै बेनिफ्राय लगइन खालामसै आरो लगइन खालामनाय लोगो लोगो बेबादि मोनसे अप्शन ओंखारसिगोन लगआउट दङ बेयाव थुनाङा लगआउट जागोन थुयोबा दा ओरैबादि बेवहाय माखासे सिटिजेन सार्भिसेस दङ बेखौ जों नागिरोबा गोबाव टाइम लागोन बेखायनो डाइरेक्ट सार्चआव थुनानै एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड लिरबानो डाइरेक्ट बेयाव फैगोन स' बेखायनो आं बेयाव जास्ट लिरबाय टाइप खालामबाय एमप्लयमेन्ट जोङो बेयाव थुनाय लोगो लोगो सार्चआव थुदो आरो डाइरेक्ट बियो अप्शना फैखासिगोन नै नोंथांमोना 10 रुपिस पेमेन्ट खालामनांगोन बेयाव गोबां नागिरनांगौ जायो नोंथांमोना गाहायाव फैनानै स' मोनसे रेजिस्ट्रेसन थायो बेयाव क्लिक खालामनांगोन अके दा जोङो रेजिस्टाराव खालामनाङा जोंहा गोदानखाय जों एसे गाहायाव फैनानै मोनसे अप्शन मोनदों स' नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो अके स' एप्लाइआव थुनाय लोगो लोगोनो डाइरेक्ट एप्लाइ प्रसेसआव थांगोन स' जों बेयाव दानिया थुबाय देन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा पेजआ बेबादि अप्शन ओंखारबाय मोननै अप्शन दङ एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज खालामनाया आधार कार्डजों बेनिफ्राय नन आधार कार्ड बाथ्रा जाबाय जायफ्रा नन आधार कार्डजों खालामगोन एबा उइदाउट आधारजों खालामगोन अफिसाव थांनानै भेरिफिकेसन खालामनांगौ एबा सानसेयावनो कार्डखौ मोना नाथाय बेयाव थुनाय लोगो लोगो आधारावहाय थुनाय लोगो लोगो आधार कार्डजों खालामबा नोंथांमोना सानसेयाव मोनगोन आरो लोगो लोगो डाउनलड खालामना लागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेखौनो इउज खालामनो हागोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ मोनजेनगोन जेब्ला नोंनि बैसोआ 14 इयार्स जायो बेनिफ्रायनो नोंथांमोनाहाय मोनलांबाय थागोन अके स' नोंथांमोनाहाय मोनलांबाय थागोन आन्डार मेट्रिकआबो बेयाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज मोनो आं दा जायखौ भिडिअ खालामदों बे जाबाय 9 पास दा बेखायनो जों गोबाव खालामला एप्लाइ उइथ आधार कार्डआव जों क्लिक खालामबा बेबादि पेजआ फैगोन फर्मेटआ बेबादि मोनगोन नोंथांमोना गाहायाव मोनसे अप्शन मोनदों आइ हियार बाय डिक्लेयारावहाय नोंथांमोना टिक मार्क होदो अके बेयाव होबाय बेनिफ्राय होनाय लोगो लोगो दानिया नोंनि आधार कार्ड नाम्बारखौहाय बेयाव बक्सआव होनांसिगोन बेनिफ्राय नोंनि आधार कार्डआव जेरै नाम दङ बेखौ नोंथांमोना बेयाव होनांसिगोन गाहायाव बेनिफ्राय भेरिफाइ आधाराव होनाय लोगो लोगो नोंनाव अटिपि थांगोन आरो अटिपिखौहाय भेरिफाइ खालामबानो नेक्स्ट प्रसेसआव नोंथांमोना थांगोन दा जोङो भेरिफाइ खालामदो अटिपिखौहाय बेनिफ्राय भेरिफाइ खालामनाय लोगो लोगो नेक्स्ट प्रसेसआव जोंखौ लांगोन पेजआ बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बेबादि डाइरेक्ट फैसिगोन बेनिफ्राय जुदि लेंगुवेजआ हिन्दी जायोबा ट्रेन्सलेट खालामनानै इंलिश खालामबानो जाबाय जेबो नङा बियो स' बेनिफ्राय नोंहा बाव डाइरेक्ट फैखाबाय इंलिशनि फैसिगोन अके स' इंलिशनि फैनाय लोगो लोगो दानिया जोंहा जेन्डारखौ सेलेक्ट खालामनांगोन फार्स्टनि अप्शन दङ मोनसे जेन्डार बे जेन्डारखौ फिन खनसेबाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन मानोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव मिस्टेक खालामनाङा बेयाव जोङो मेलखौ होबाय मानोना हौवासा बेनिफ्राय फन नाम्बारा बेयाव थाखाबाय जायफ्रा आइडि दंखायो बेनिनो थागोन बेनिफ्राय मेल आइडिखौ नोंथांमोना नोंनिखौ होना लादो मानोना मेलावबो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डआ थांगोन अके जों बेखौ होबाय बेनिफ्राय फादार्स नेम दङ फादार्स नेमाव नोंनि फादारनि नामखौ होदो बेनिफ्राय पार्सनेल डिटेल्स दङ एप्लिकेन्टनि एबा केन्डिडेटनि बेखौ जों गाहायाव फिल खालामनांगोन
दा जोङो फैबाय पार्सनेल डिटेल्सआवहाय फादार्स नेमखौहाय नोंथांमोना फिन कनसेप्टआव होदो नोंनिखौहाय बेनिफ्राय मादार नेमखौबो होदो बेनिफ्राय बार्थडेखौ नोंथांमोना बेयाव नोंथांमोननि बार्थडेआ जेरै दं मिस्टेक खालामना बेखौ होबानो जाबाय मानोना साख्रियाव बेजों सोनारगोन बेखौ जों होबाय बेनिफ्राय कास्टखौ जों एसटिपिआव होदो जोङो एसटिपिनि थाखाय बेनिफ्राय हासबेन्ड नेम दङबा नोंथांमोना होबानो जाबाय जुदि हाबा जादोंबा धोरोमखौ नोंथांमोना फिन कनसेप्टआव सेलेक्ट खालामदो जेरै दं नोंथांमोना गाव गावनिखौ गोसोबादि मोजां होबानो जाबाय मेरिड आनमेरिडआव नोंथांमोना सिंगल बा सिंगल होदो जुदि हाबा जानायबा मेरिडआव नोंथांमोना होनो हासिगोन अके स' बेखौ जों सेलेक्ट खालाम दानिया फैबाय अकुपेसनाव नोंथाङा मा मावो बेखौ सोंनाय जादों नोंथांमोना बिजनेस क्लार्कआव कनसालटेन्ट दङ स्टुडेन्ट दङ आदार दङ थ' जि दङ स्टुडेन्ट बा स्टुडेन्टखौ होबानो जाबाय बेनिफ्राय बिजनेस बा बिजनेसाव होबानो जाबाय आं बेयाव जास्ट रेन्डमलि एग्जाम्पल होबाय नोंथांमोना गाव गावनिखौ सेलेक्ट खालाम दाना फैबाय इउनिक स' बे इउनिक टाइपआ जाबाय नोंथांमोननि आइडिफोरखौ होनदों ड्राइभिं लाइसेन्स पासपर्ट दङ बेनिफ्राय भटार आइडि कार्ड मोनथाम अपसन दङ बबेखौ होयो नोंथांमोना होबानो जाबाय स' बेनिफ्राय जोङो ड्राइभिं लाइसेन्सखौ जों बेयाव सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय दानिया ड्राइभिं लाइसेन्सखौहाय इउनिक नाम्बारावहाय नोंथांमोना बेयाव आइडेन्टिफिकेसन नाम्बाराव नोंनि ड्राइभिं लाइसेन्सखौ बेयाव होनांगोन अके बेखौ बेयाव बुंनाय जादों बेनिफ्राय प्रमिनेन्ट आइडेन्टिफिकेसन मार्कआवहाय नोंथांमोना मा दङ स' बेखौ नोंथांमोना लिरबानो जाबाय जेरैहाय खायसेना मोखाङाव स्टर थायो जास्ट नोंथांमोना मल अन फेस होबानो जासिगोन जायखिजाया बेखौ जास्ट एग्जाम्पल नोंथांमोना होनांगौ स' दानिया फिजिकेलाव नोंथांमोना जेबो नाङा नोंथांमोननि हाइट साइजखौ बेखौ होथारनाङा जेबो गोनांथि गैया जास्ट बे ओरैनोसो बेनिफ्राय सेभ एन्ड नेक्स्टआव क्लिक खालामबा जोंहा नेक्स्ट पेजाव थांगोन बेखायनो आं सेभआव होबाय आरो बेबायदि फैबाय नै देन बेनिफ्राय दानिया फैबाय एड्रेसआवहाय नोंथांमोननि एड्रेसखौ होनांगोन दा फार्स्टआव नोंथांमोननि हाउस नाम्बारखौ होनो हागौ बाट होलायनाङा जेबो नङा बाथ्राया जाबाय जेरावनोखि गोजा नाम्बार दं बेखौसो नोंथांमोना डाइरेक्ट लिरबानो जाबाय स' बेखायनो भिलेज टाउन वार्ड दङ बा सिटि दङ जोङो गामिखौ बेयाव लिरनांगोन भिलेज होनानै नोंथांनि गामिखौ होदो डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नोंथांमोननि पस्ट अफिस पिन कड साब डिस्ट्रिक्ट बेखौ गासैबो नोंथांमोना रोंखागोन सेलेक्ट खालामबानो जाबाय स' बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदों बेयाव जास्ट एग्जाम्पल होबाय सार्कोल अफिस नोंथांमोना सेलेक्ट खालामदो नैबे रुरेल आरो आर्बान दङ बेखौ आन्दायनाङा गामियाव थायोबा नोंथांमोना रुरेलखौ होनांगोन जुदि टाउनाव थायोबा आर्बानखौ होबानो जाबाय अके रेसिडेन्सआव नोंथांमोना गामि लेभेल बा रुरेलखौ होबानो जाबाय बेनिफ्राय एड्रेसा सेमबा येसल' होदो नोंथांमोना गोजौनि एड्रेसा गाहायाव फैजोबगोन बे एड्रेसखौ नोंथांमोना बयबो रोंखागोन बेखायनो आं बेयाव बारस'बाय बेनिफ्राय जों सेभ एन्ड नेक्स्टआव नोंथांमोना थांनांसिगोन सेभ एन्ड नेक्स्टआव थांनाय लोगो लोगो जोंहा गुबुन पेजाव थांसिगोन मानोना डकुमेन्टस आपल'ड खालामबावनांगौ स' बेखायनो आं सेभ एन्ड नेक्स्टआव थांसै बेबादि फैबाय नै थांनाय लोगो लोगो दाना फैबाय नोंथांमोननि क्वालिफिकेसन आरो डकुमेन्टस फैसिगोन दा नोंथांमोननि बाथ्रा जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव बेनो सोनारो नोंथाङा बेसेबां फरायनाय बेखौनो बेयाव खालामनो होयो गभर्नमेन्टआ माने नोंनि डाटाखौ नायो दा बेवहाय दङ नै क्लास 9 पास दङ 10 पास दङ एचएस पास दङ डिग्री पास दङ बेनिफ्राय 8 पासआ नोंथांमोना 9 बिल' दङ ना बिल'आव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन नाथाय बे जाबाय 9 पास स' बेखायनो आङो बेयाव 9 पासखौ सेलेक्ट खालामबाय देन बेनिफ्राय हाइएस्ट एक्जामिनेसन पासआबो 9 पासआनो थाखाबाय स' बेनिफ्राय एक्जामिनेसन पासआ नोंथांमोना सेलेक्ट अप्सनाव थांनानै स' नोंथांमोना पासखौ होनांगोन जों सेलेक्ट खालामगोन बेयाव स' नोंथांमोना बेखौ 9 पासआव सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय मेजर बा इलेक्टिभ साबजेक्ट बेयाव नोंथांमोना होनांगौमोन नाथाय बे इसेबां इम्परटेन्ट नङा जुदि दङबा नोंथांमोना होबानो जाबाय खायसेना हिन्दी थायो हिस्टरि थायो साबजेक्टआव नोंथांमोना लिरबानो जाबाय जि साबजेक्ट दङमोन बेनिफ्राय बर्डआ सेभा थायोमोन बाट गोजा नाम्बार जेरावनोखि दङ बेखौसो होथारनांगौ जुदि बिनिया 10 पास मोनबा बर्डआ सेभा जागौमोन बेनिफ्राय एचएस पास बा एसएक जागौमोन अके सिगांनिया बेनिफ्राय स्कुल कलेज नामखौ होदो बेनिफ्राय डेट अफ पासिं इयारखौ होबानो जाबाय रेजिस्टार नाम्बारखौ होबानो जाबाय बेनिफ्राय पार्सेन्टखौ नोंथांमोना होथारनांगोन स' बे जाबाय जेरावनोखि गोजा नाम्बार दं बेखौ होथारनांगोन नाथाय 9 पासखौ बेहा रेजिस्टार नाम्बारखौ नांला बेनिफ्राय इयार अफ पासिंखौबो नांला बेबादि सिस्टेमाव दङमोन बाट नोंथांमोना पार्सेन्टखौ होथारनांगोन नाथाय पार्सेन्टखौ बेयाव नांथारगोन स' बेनिफ्राय बेखौ नोंथांमोना रोंबाय दानिया फैबाय आदार क्वालिफिकेसन बेखौ नांला स्किल क्वालिफिकेसन बेखौबो नांला बेनिफ्राय फैबाय दानिया लेंगुवेज नोंथांमोना लेंगुवेजखौहाय बर' लिरनानै रिड राइट स्पिक माने गासैखौबो लिरनो फरायनो रायलायनो रोंहोनाय जादों बेनिफ्राय जुदि एड खालामबावनोबा मोनसे प्लास अप्सन दङना नैबे प्लास अप्सनाव थुबानो बेबादि पेजआ फैनानै इंलिश एसामिस हिन्दी जि होनो गोसो दं नोंथांमोना होनानै बेयाव सेम प्रसेसआव नोंथांमोना होनो हागोन जुदि रायलायनो रोङोबा नोंथांमोना स्पिकआव होदो बेनिफ्राय राइट जुदि लिरनो रोङोबा राइटआव होदो बेनिफ्राय फरायनो रोङोबा रिडआव होदो एसामिसखौबो नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामनानै होनो हागोन स' दानिया फैबाय सेभ एन्ड नेक्स्टआव स' बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया फैबाय माखासे डिटेल्सआव जोबनायथिं थांथारबाय दानिया एक्सपिरियेन्स दङबा खामानि मावनाय बेखौ होनो हागोन बेखौ नांलाया इम्परटेन्स नङा स' दानिया कारेन्ट स्टेटासआव नोंथाङा मा मावगासिनो दङ बेखौ बेयाव सोंदों एप्रेन्टिस जि मावदों बेखौ होबानो जाबाय नाथाय जेबो मावाखैबा आनएमप्लयडआव होदो नङाबा नोंथांमोना सेल्फ एमप्लयड दङ जायखिजाया अप्सनाव मोनसे क्लिक खालामबानो जाबाय गाहायनि मोननैयाव देन बेनिफ्राय जों बेयाव मोनसे सेलेक्ट खालामबाय अके सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्ट पेजाव थांगोन दा भिडिअ एसे गोलाव जागोन मानोना गोबां प्रसेस दङ बेवहाय आरो लोगोसे सानसेयाव मोनो देन बेनिफ्राय जों सेभ एन्ड नेक्स्टआव जों क्लिक खालामबाय स' नोंथांमोना रोंनाय लोगो लोगोनो गासैनिखौबो खालामनानै होनो हागोन
So दानिया फैबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव बेयाव खनसेबाव सेलेक्ट खालामनांसिगोन उदालगुरि ओंखारखाबाय माने नोंनि डिस्ट्रिक्टनि सायाव ओंखारगोन 7 नेक्स्ट होदो आधार कार्डआव जि डिस्ट्रिक्ट दङ बेयावनो डाइरेक्ट ओंखारखायो स' बेखायनो जों सेभ एन्ड नेक्स्टआव होनाय लोगो लोगो दानिया डकुमेन्ट्सनि सायाव फैबाय नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ स' दानिया बेवहाय नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन जुदि नोंथांमोना रेसिडेन्सआवहाय नोंनि भटार कार्ड एबा ड्राइभिं लाइसेन्स गैयाबा पेरेन्ट्सनिखौ हरबाबो जागोन माने गार्जेननिखौ हरबाबो जागोन दा जोङो फार्स्टआव जोङो प्लिज सेलेक्ट मोनसे अप्शन मोनदों जों बेयाव सेलेक्ट खालामनानै ड्राइभिं लाइसेन्सबो दङबा नोंनिखौनो हरदो गैयाबा पेरेन्ट्सनिखौ हरनो हागोन बा नोंथांमोननि भटार कार्डखौ हरनो हागोन बा फादारनिखौहाय नोंथांमोना हरनो हागोन जास्ट बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनानैहाय मोनसे दङ फाइल ब्राउजाराव थांनानै बहा दोनदों बेखौ लाना फैनानै नोंथांमोनाहाय आपल'ड खालामदो गासिबो सेम प्रसेस बेनिफ्राय बार्थ सार्टिफिकेट स्कुल सार्टिफिकेट जि दङ नोंथांमोना एज प्रुफआवहाय बेखौ हरनो हागोन बेनिफ्राय नोंनि कास्ट सार्टिफिकेट बेखौ हरनो हागोन बा फादार्सनिखौ हरनो हागोन बिनिफ्राय फैबाय दानिया क्वालिफिकेसन सार्टिफिकेट बेखौबो नोंथांमोना आपल'ड खालामदो बेनिफ्राय बाखिखौ नांला गाहायाव फैना मोनसे आधार कार्ड अप्शन दङ आधार कार्डखौ हरथारनांगोन नोंनिखौहाय मानोना जों खालामदों आधार कार्डजों खालामबासो सानसेयाव मोनगोन नङाबा नोंथांमोना मोननाय नङा स' बेनिफ्राय फट'खौ नोंनिखौ हरदो बेनिफ्राय सिगनेचारखौ हरदो बेनिफ्राय गाहायाव डिक्लेरेसन मोनसे दङ नोंथांमोना बेखौ होनानै 7 नेक्स्टआव थांनाय लोगो लोगोनो पेमेन्टखौ नोंथांमोना दानसिगोन 10 रुपिस स' दानिया जोङो 7 नेक्स्टआव बेयाव क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो गासैबो नोंथांनि डिटेल्सआ नुजोबगोन माने प्रिभिउ जागोन आरो बेयाव जानाय लोगो लोगो नोंथांमोना खनसे चेक खालामबानो जाबाय नै बेयाव नोंनि फट' थागोन बेनिफ्राय नोंनि गासैबो एड्रेसा थागोन डिटेल्सआ थागोन बेखौ मोजाङै चेक खालामदो बेनिफ्राय जुदि गासैबो अके जादोंबासो मेक पेमेन्टआव थांदो दा बेयाव प्रिन्टबो खालामनांगोन एडिट खालामनांगोन प्रिभियास खालामनांगोन जुदि जों खालामाबा डाइरेक्ट जों मेक पेमेन्टआव थांनाय लोगो लोगोनो जोंहा गुबुन पेजआव फैगोन बेबादि फैसिगोन 10 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन पे नावआवहाय क्लिक खालामबा नोंथांमोना थांसिगोन पेमेन्ट दाननाय अप्शनाव आरो बे पेमेन्ट दाननायाव नोंथांमोना आन्दायनाङा एक्सिस बेंकआव होबानो जाबाय एक्सिस बेंकआव होनाय लोगो लोगोनो गासैबो एटिएमजों नोंथांमोननि इउपिआइ आइडिजोंहाय दाननो हायो स' बेखायनो जों लडिं खालामबाय फिन खनसेबाव पे नावआव होनाय लोगो लोगो बेयाव माखासे डिटेल्स फैगोन बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नाथाय गाहायाव अप्शन दङ पेमेन्ट गेटवे दङ बेयावसो नोंथांमोना सेलेक्ट खालामनानैहाय सेलेक्ट बेंक अप्शन मोनदों एक्सिस बेंकआवहाय एक्सिस इजि पेआवहाय सेलेक्ट खालामदो नो चार्ज माने थाइसेबो चार्ज लाया जि दं बेखौनो लागोन 10 रुपिस लागोन बेनिफ्राय आइ एग्रि मोनसे अप्शन दङ बे एग्रियावहाय होनानै प्रसिड फर पेमेन्टआव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोननि पेमेन्ट दाननाया थांसिगोन स' बेयाव थुनाय लोगो लोगो बेयाव नोंनि माखासे जिआरएन नाम्बार ओंखारगोन बेखौहाय स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय फिउचार लेभेलाव नांगौ जायो जुदि पेमेन्टआ पेन्डिं जायोबा नायनो हागोन एन्ड बेनिफ्राय लडिं जासिगोन आरो लडिं जानाय लोगो लोगो नोंथांमोननि पेमेन्ट दाननायनि अप्शनाव थांनानै नोंथांमोना बेखौ दाननो हागोन बेयाव नोंनि माखासे नाम फैगोन डिटेल्स फैगोन बेनिफ्राय टार्म्स एन्ड कन्डिसन दङ सेलेक्ट खालामबावदो बेनिफ्राय दानिया गाहायाव पेमेन्ट अप्शन दङ पेमेन्ट अप्शनाव इउपिआइ आइडि दङ क्रेडिट कार्ड दङ डेबिट कार्ड दङ नेट बेंकिं दङ जायखिजाया होनानै नोंथांमोना जुदि फनपे दङबा डाइरेक्ट इउपिआइ आइडि थायो बेखौ होनानै नोंथांमोना दाननो हासिगोन फनपेजों 10 रुपिस स' बेनोमोन खेबसेखौ जि दङ बेखौ होनानै भेरिफाइ खालामदो बेनिफ्राय कमप्लिट पेमेन्ट अन फनपे बेबादि थांसिगोन बेनिफ्राय बियो जासिगोन 3 मिनिट्स टाइम थायो बेनि गेजेराव नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगोन स' बेनोमोन नोंथांमोननि ए टु जे डिटेल्स आसा खालामो बुजिबाय बेनिफ्राय जायफ्रा रोंबाय न'खरनि जायनोखि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बानायनो गोसो दङ नोंथांमोना खालामनानै होनो हासिगोन